Hey so guys, बयनिसिमबो गुड मर्निं एन्टारटेनमेन्टनि बागै सासे आब'आहाय मा बुंगोन नोंथांमोना खोनासंदो आरोना लोगोफोर भिडिअखौ फुल जोबजासिम नायलां अब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरोना एन्टारटेनमेन्टआ सासे सिख्लानि नोंथांमोना खोनासंलांदो आरोना लोगोफोर बाट नोंथांमोना फुल खोनासंबासो बुजिगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामना जाय लोगोफोर आं दिनैहाय बिराद रागा जोंदों आरोना मानि थाखाय रागा जोंदों होनबा सासे मानसिखौ आं बिराद रागा जोंगासिनो दङ आरो आं फन हरो 100 बार जायो साला सानसेयाव फन हरनाया मानो फन हमा नोङो साला एन्टारटेनमेन्टआ आंनि फैसाखौ लानानैहाय 4000 लानाया 2023 नि 6 तारिखआव फैसा लादों बियो आंनि फैसाखौ मानो दासिमबो हराखै बे साला बिहरो थगाय हरो बियो आंनो हरनानैहाय 6 मासनि उनावसो आं बेनाव फैसाखौ बिहरफिनखादों आंहा फैसा नांगौसै आंहा फैसा गोनां जादों होननानैहाय नाथाय बियो आंनि फैसाखौ दासिमबो हराखै बियो साला थाब हरनोबा हर नोङो मिथिबाय दा नों सानदों नामा आं फैसाखौ हरनांला होननानै मानि आंबो फैसाखौ जेरैबाबो लाबोथारगोन आङो मिथिबाय दा दाख्लैबो आंहा लोमजादोंमोन आरोना फैसायानो गैयामोन आरो आं बिराद आंखाल जादोंमोन साला नांगौ समावहाय जि मोजां होनबाय बे आंनो नांगौ फैसा नांगौ हर होननानै बुंबाय साला अननानै हरबाय आङो साला बेबायदि खालामबाय ना नों आंखौहाय इमान मेसेज हरो साला मेसेज बा हरफिनगोन बियो हरगासिनो दं साननै नेथ' सानथाम नेथ' इदि होननानैहाय इउटुबनि फैसा मोननोसै मोननोसै आंहा इउटुबनि फैसा मोनाखै नोंनि इउटुबनि फैसा मोननायखौ आं मानो नांगौ मानो नांगौ आंनो मानो नांगौ आंहा फैसा हरदों आंहा फैसाखौ मोनफिननांगौ थाब हरनोबा हर नोङो मिथिबायना आंनि फैसाखौ बेबायदि दा खालामनाङो आरो बुहुत मानसिनाव बे फैसा बिजेनो गावनि इउटुबारफोरनि लोगोफोर हौवाफोरनावथ' बे फैसाखौनो मोनलानो साबधान दै सिख्लाफोर एन्टारटेनमेन्टनो मालाबाबो फैसा दाहोखा आरो बिराद थगायखायो बियो मालाबाबो बे फैसा लाबाथाय बे होफिना बियो आरो बे हौवाफोरनावहाय फैसा मोनलानो बियो मिथिबाय गावनि इउटुबार लोगोफोर हौवाफोरनाव फैसा मोनानो बिबाबो आरो आं खोनानो मोनदोंदि बुहुत मानसिनाव बियो फैसा बियो हिनजावफोरनावबो बियो आरो फैसा मालाबाबो होफिना बियो आंनि फैसाया नै दा बेसेबां बोसोर जाखो मासबो नंबावासो बोसोर जाबाय 4000ल' फैसाखौनो ओमफ्राय आङो फैसा बिहरबा जालायलायगोन आरो बियो ना 4000ल' फैसाखौनो जालायलायो जोङो बेफोरखौ उरायजोबो जालायलायो साला उरायजोबो फैसाखौहाय होमबा 4000ल' फैसाखौ मानो हरनो हाया नोङो आं रागा जोंनो दिनैबो आङो फन बुदों दहायनिफ्रायनो फन बुगासिनो आङो फुंनिफ्रायनो खन दिखोबावा ओमफ्राय गोलो गोलोम हाबा जानोसै साला ना फैसा हरनांगौ ना मानांगौ आंनि फैसाखौ हरफिन मिथिबाय दा सानसेखालि बिहरबाय आङो ओरै जालायबावबायसो आंबो सिगां होथ'खायना आरे जोङो जेन'बा नों इउटुबार नालाय जोङो एसे एनै जोंनो एसे माबा माबि जेन'बा लोंहोदोब्रा जाहोदो होनना बुंबाय बेबो लोगोफोरबो दंखायो आरोना आंनि लोगोफोरबो ओमफ्राय आंल' जादों नामा बेखौहा अननानै बियो 500 थाखाना सिगाङाव हरदों आरोना नोंसोरो ज' जादो होननानैहाय ओमफ्राय बेखौनो बेबायदि होनबाय बियो आंनि फैसाखौथ' नोङो लाथ'दोंसो ना 4000आ जोंहा बुहुत थोयो जोंहा हिनजावफोरनो 4000आनो बुहुत जायो मिथिबाय बेबायदि खालामनांखाया नोङो आंनि फैसाखौ थाब हरनोबा हरखा नोङो जोंखादांसो आङो मिथिबाय आं नोंखौ बेबायदि भिडिअ लाबोनोबो होनखायाखैमोन नोंखौ आरो सिगां होनखादोंमोन आङो नोंखौ भिडिअ लाबोगोन आं होननानै नोङो मानियाखै मिथिबायना एथ' गोबां जाबाय आरो आं फन बुदोंमोन ना नों फन हमनांगौमोन दिखोनांगौमोन नोङो फनखौ मानो दिखायाखै नोङो आंखौबाथाय बेबायदि दाखालामखा मिथिबाय सानदों नामा नोङो फैसा हरनांला होननानै मानि आङो न'आव थांनानैबाबो लायगोन आं नोंनि बिमा बिफानाव बिना लायथारगोन आङो मिथिबाय 4000आ ओरैनो थाङाखै आंखौ बेबायदि दाखालामखा रागा जोंखादों आं नोगोरनो बेबायदि दाखालामखा आरो सिख्लाफोर साबधान दै एन्टारटेनमेन्टजों मालाबाबो लोगो दाजा मिथिबाय फाल्थुसो बियो साला फैसा लानानै होफिना मा लानजायगोन